उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै थाखो 6, 7, 8 बे थाखोनि टेलेन्ट सार्च आनजाद एबा रोंगौथि सायख' आनजाद दिनै लानाय जादों। दा उदालगुरि जिल्ला एबसुआ थांनाय समनिफ्राय बे आनजादखौ खुंबोबाय थानाय जादों आरो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव एम इ स्कुलनि जि टेलेन्ट सार्च आनजाद जों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाइ स्कुलनि 9, 10 बे थाखोनि आनजादखौबो दिनै खुंनाय जादों। जोंनि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि क्लास 6, 7 बे थाखोआव जायफोर दिनै टेलेन्ट सार्चआव बाहागो लादों गासै जोंनि जिल्लायाव 4,903 फरायसुला फरायसुलिफ्रा दिनैनि आनजादाव बाहागो लादों। दा जोङो आसा खालामदों जे बिथांमोननि दिनै जि आनजाद जिरायदों बियो जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै आब्रुथि गोनाङै जोबलांगोन जों बेखौ आसा खालामदों। दा उदालगुरि जिल्ला एबसुआ जायफोर दिनै एम इ स्कुलाव फरायबाय थादों बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोराव जाय समाव बिथांमोना जिरायगोन बिनि आगोल बिथांमोनखौ जोङो मोनसे आखा फाखा खालामनायनि थाखाय माखासे एक्सपिरियेन्सनि थाखाय बे आनजादखौ जिल्ला एबसुआ खुंबोबाय थानाय जादों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे रोंगौथि सायख' आनजादा हाइ स्कुलनि एबा थाखो 9, 10नि आनजाद दिनै बेवहाय जादों। दा बेयाव जोंनि जिल्लानिफ्राय गासै 9, 10 बे क्लासनि फरायसुला फरायसुलिफ्रा गासै 2,620 फरायसुला फरायसुलिफ्रा बे आनजादाव जिरायदों। आं आसा खालामदों बिथांमोननि आनजादाबो जाहाथे बयबो जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै लिरनो हायो आरो आब्रुथि गोनाङै बिथांमोना जाहाथे बे आनजादखौ बारहोयो बेनि थाखाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायहरदों आरो बे जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनि गोथार मोनसे थांखि लानानै जि टेलेन्ट सार्च आनजाद जोङो खालामनाय जादों थांनाय समनिफ्राय। दा फैबाय थानाय समावबो साफ्रोमबो जोंनि गारजेन्सफोर ओनसोलनि फोरोंगिरिफोर बिथांमोना जाहाथे जोंखौ जिल्ला एबसुखौ बेबायदि आनजाद खुंनायाव अरायसम मदद होलांबाय थागोन बेखौ जों आसा खालामदों। थुलुंगा होलांबाय थागोन बेखौ जोङो आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव जि टेलेन्ट सार्च आनजाद खुंनाय जागोन बे आनजादावबो जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे बे आनजादाव बाहागो लायो बेनि थाखाय जोङो जिल्ला एबसुनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव गासै 22 दख'रानि सिङाव गासै 30टा आनजाद सेन्टार खालामनानै बे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। दा बेयाव जों आसा खालामदों मोनफ्रोमबो फरायसालिनि सेन्टारफोराव जोंनि जि एग्जाम खुंनाया मोजाङै मोजां जोङो खुंलांनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।